जाग्रा जादों मा बुंगोन? बिराद गोजोनथाव बाथ्रा आरो इनिशिएटिभ जोंनि जुबक समाजा दिनै गावखौ आर्निंनि मोनसे उद्योग बा प्रसेस्टा लादों आरो बाहाय जोंनि जे गथ'फ्रा बे इनिशिएटिभखौ लादों गतिके बियो जोबोद बाख्नायजाथाव दिनै जेडि रडनि गेजेराव बिसोरो दिनै गावनि एन्टारप्रिनारशिपखौ मोनसे आगानसे आगायनानै आगान सुरनाय बादि आं अनुभब खालामदों आरो क'क्राझारनि आर्बान बिटिसिआव आर्बान EM हिसाबै आङो बिथांमोननि लुगैनाय बादियै बिथांमोननि खावलायनाय बादियै आङो बिथांमोननि दरखंआव फैनानै बिथांमोननि बे स्टलाव फैनानै आङो जि जादों जानायाबो बिराद गोथावै खालामदों भेरि इन्थुजियास्टिक बिराद एनार्जेटिक गथ'फोर आरो भबिष्यताव बिसोरो मोजां खालामनो हागोन होननानै आङो मिजिंथियो। नोंथाङा जिहेतु बिटिसिनि इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनिबो सासे EM दा गोबां लाइमोनफोरा ओरैबायदि थायो जे रांखावरि आंखालनि थाखाय फालांगि जागायनाय बेबायदि फिसा फिसा फालांगि जागायनो हाया जायो बिथांमोननि फारसे नोंथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर सहाय होनायनि बेबस्था जों इनिशिएटिभ लागोन इतिमध्ये जोङो जुबकफोरखौ उद्यमी खालामनो थाखाय जोंनि बिटिसि सरकारा श्रीजुत हाग्रामा महिलारिनि एम्बिशियास माखासे फ्लेगशिप इनिशिएटिभ इयुथफोरनो माबा खालामनानै जानो थाखाय एन्टारप्रिनारेल मोनसे आइडियाखौ कनसेप्टखौ एक्चुवेलाइजेसन खालामनायनि प्रथम गिबि आगानखौ जाहाथे बिथांमोना सुरजेननो हायो दा बे हिसाबै जोङो इतिमध्ये समष्टि वाइजआव जोङो 100 जन गथ'फोरखौ जोङो उद्यमिता खालामनो थाखाय जोङो फालांगि खालामनानै जानो थाखाय गावनि आथिङाव गसंनानै माखासे खामानि मावनो कनफिडेन्ट मोननो थाखाय जोङो 2 लाख थाखाबो अनसुंथाइ जोङो इतिमध्ये जोङो होखांबाय आरो होगासिनो दङ आरो आङो थिग बेबादिनो बे एखे स्किमानो जों प्रत्येक बोसोराव खालामगोन हाग्रामा महिलारिया बे स्किमखौ प्रत्येकटा फाइनान्सियेल इयारावनो जागायगोन होननानै जोङो थांखि लादों जोंनि BPF सरकारा आरो जोंनि इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआबो जोबोद बे माबायाव जों नोजोर होगासिनो दङ जों फैगौ दिनफ्राव बेबादि उद्यमिता बिदि बे फालांगि खालामनो नाजानाय आगान सुरनाय बे गथ'फोरखौ मोजां गियान बुद्धि होनानै जोङो आवगायलांनो थाखाय जोङो इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनिफ्राय इन्डास्ट्रि एन्ड कमार्स बिटिसिनि डिपार्टमेन्टनिफ्राय जों सहाय सहযোगिता खालामगोन नैबे फाइनान्सियेल इयारा जोङो एल'केसन जानायनि लगे लगे आरोबाव सुबुं गथ' सेंग्रासाफोरखौ सिख्लासाफोरखौ जुबक समाजखौ जों हेफाजाब होनानै बेबादिनो गावनि आथिङाव गसंथाय होनो थाखाय जोंनि जे इनिशिएटिभ जे जोंनि थांखि बेखौ जों जागायगोन। क'क्राझार सहरखौ समायहोनाय बा फोजौखांनायनि थाखाय दासिमाव माबा क'क्राझार सहरखौ जोङो नैबे कयेक मासनि भितरावनो जोङो माखासे मोजां इनिशिएटिभ जों लानायनि थाखाय जों सिद्धान्त लादों जेडि रड आरो क'क्राझाराव आरोबाव बेबायदिनो इयुथफोरनि थाखाय फालांगियारिफोरनि थाखाय आरो क'क्राझारनि सिटिजेन एज ए होल सिटिजेननि थाखाय जोङो गौरां रिभार बेंक मोनसे डेभेलप खालामनायनि लोगो लोगो जोङो क'क्राझाराव माखासे रड साइड बिउटिफिकेशननि माखासे हाबाफारि जों लादों आरो बेखौ जोङो नैबे मास दान मोननैसोनि भितरावनो जोङो एक्चुवेलाइजेसन खालामगोन आरो जोंनि क'क्राझारखौ समायना मोनसे सहर हिसाबै जोङो सिनायथि मोनहोगोन। थेंक इउ।